लागाय बारलि जोबथार माथो। आयौ, ट्रेक्टर लालायलायनानैसो फैखानाय। बबे गामिनिफ्राय फैदोंब्रा? इन्थिबिलि ओइ लावदङा इन्थिबिलि। आयौ, माथो खोनानाय मानि माबा आफ्लागाव नै इन्थिबिलि हरैजायनि जोब बा। बेफोरसो आरो बेगा देखाय देखायनाय माबाया बोरो? आयौ बाब्रे बाब। ओमफ्राय फानहैगोन ना जागोनब्रा? अ बरिया बरिया। आ दा जाफालांनांगौलै थांबा। आयौ मोजांलै, बरिया बरिया। दे दे दे। बेनो जाहैबाय बे लङा इरिगेसननि सुइस गेट हगारदोंमोन नालाय, दिनै बोसोराव खेबसे हगारो। दा नोंस्रा खाफाल दंलै, लाब जाबाय फैनाया। दे इन्जय खालामदो, होख्रावदो दे। यो खेबसेबाव दे। ओइ बरिया। सिबिनां रायजो राजाफोर, गारामायानो आंना एसे गाज्रि जानानै दङ। दिनैहाय कमिउनिटि फिसिं जादों बे रामफल बिलनि लङा इरिगेसनाव। नोंथांमोनहा नुनो हागोन, गोबां मानसि दाब दाब जायगानिफ्राय फैदों ना हमनो। ओमफ्राय जोंना नै फंबाय निकदिम दङ। आङो फंबायजों एसे फैदों, माबायदि ना हमो फार्स्ट टाइम बे बोसोराव आङो नुसिगोन। खोनादोंल'मोन, बोसोरफ्रामबो बेबायदिनो जयैनो बे लङा इरिगेसनाव ना हमनो फैयो। बारलि बारलि बेसेबां किल' जागोन रा बेलाय? 1.5 केजि ना 2.5? 4 केजि। 3 केजि। 3 केजि वा। केजि जानो हागौ। माबायाव मा होनो बियो लङा इरिगेसन रामफल बिलाव। गाराङानो जाया आंना, दिनै रायलायनो हायासै बिनि थाखायनो। बेनिफ्राय बोसोरफ्रामबो हगारो बे लङा इरिगेसन सुइच गेटखौ। बेनिफ्राय बयबो गोजान गोजाननिफ्राय फैनानै ना हमफैयो। बिदिनो गोबांथार मानसियानो बारलि मोनदों। बे बारलिया जाबाय आंनि नङालै, ओइ बे फंबायनिसो। फंबाया बबेनिफ्राय फैदोंमोन? आथियाबारि थिनालि। आथियाबारि थिनालि। बेखौथ' एकदम पार्टि जाहैसिगोन नोंसिना। फैनाया लाब थाबायना लस जायासै? लस जायाखै। दिनै फार्स्ट टाइम बिदि बारलि गिदिर दांफेरदों आङो। आसा खालामनानै मोनाखैलै दाबो। आयौ। खस्थ' खालामबाय, मासेबो मोनाब्रा। बबेनिब्रा? आंहा बे दतमा सेंग्रानि। सेंग्लानि? औ। मा बेसे मोनखो? आंहा बिदिनो 2 सेरसो मोनबायलै। दे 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 दे। एसे आसा खालामनाय गिदिर बरिया, ना मोननो बरिया। थाखाय, मिथिबाय? बेसेबां मोनखो? गैया नायानो, नाखौनो मोना, गैयानो नायानो। नायनो माबायदि गाखोयो नायलाय, जेखाइ गोरलैयासो मिनिजागोनहाय बे मानसिया बेसेबांबा गिदिर, जेखाइया गोरलै होननानै। वा नै थोख्लायसिगोन नामा? फानगोन ना जागोनब्रा? हैद, फानालै। फाना, हायावसो नागिरबाय। बेसेबां मोनखो? गैया, ना गिदिर गिदिर जानो फैयाखै, ना फिसा फिसाखौनो। फिसा फिसा बोरो? दे खेवनानै देखायदो एसे। गैयालै, मोनाखै नै। आंना गारामानो जालालै रायलायनो। ए, बाथोन जाहैदो दा। बा सोरनि? हाब, नोंसोरथ' फुरा ना माबाग्राखागोन ना? बेयाव मोनदां। কত পাইছে এরা? বড় বড় মাছ? নাই, ছোট ছোট। ছোট ছোট মাছ। বড় বড় বল পাইছে। কেরে কত পাইলাম? অল্প। ও বার্লি বার্লি বার্লি। नै बिदिनो रंजा नामा नोङो? बोरो आदै बेसेबां बे? आय' खबाइसे मोनसै माथो। रोंथारगौ माथो, रोंथारगौ। सोहरासै जानजा नाखौ हनै माया बा मेल्ला मेल्ला सर, मेल्ला मेल्ला। औ नां बा बार्लि बार्लि। औ बारलि साइथि হয়েছে। চাৰিটা আৰু নাই? আৰু এনে সৰু সৰু মাছ। সৰু সৰু মাছ বেसेबां? या नै। बार्लि। बोरै बेसेबांथो? आरो खम खमल'सो। खालमासिनिफ्राय लङा कमिउनिटि फिशिं फेस्टिभेल बानायसिगोन जाहैदों। देग्लाय बोसोरनिफ्रायनो बानायनो नागिरदोंमोन बिसोर, नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय बानायनो हायाखै। थांफिननोसै रायजो राजाफोर, गाराङाबो जाला, मा खालामबावनो, माला गारामाया थिग जाबावगोन? थाब थिगै जायोबा मोजां जागोन, मानो होनबा आं बिदिनो गोदै गोदै रायलायनो हागोन। नोंथांमोनहा गोबां मानसियानो दाबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, खालि नायोल', आरो आंनि बे फेसबुक पेजखौबो लाइक आरो फल'खौनो खालामाखै। नोंथांमोनहा बे आंनि बर'नि आलफ्रेड चेनेलखौ इउटुबाव साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकआव लाइक आरो फल' खालामना हो, जाहाथे आं मोजां मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोननो देखायनो हानाय बायदि। आं दा बे भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय। जै बर' हारिनि जै।